दे आंबो थांगासिनो जानो हलेबा थार बुखावसोनांगौ दे इमान गोथाव देनो रोंगौ आं Bwigri jabai taijwo hamas jabai sor. Ada berapa usah? Senjata. Untuk ini kamsakan dari saya. Dokter nasi baik. Dua kali. Dua kali habis kan. Kasih. Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय इसोरनो आंबो दासान्दि मोजाङैनो दङ आरोना मोजाङैनो दं माने आं दाखालि साननैसो लोमजादोंमोन ओमफ्राय मैयानिफ्राय एसे मोजाङाव फैबाय ओमफ्राय आङो गोबाव सम भिडिअ खालामखाय दिनै भिडिअ खालामना सानबाय आरोना आङो आइमोननावसो आलासि जाना दंफैयो माने ओमफ्राय आलासि जानो फैनानै साननैनि उनावनो लोमजानासो थाफैदों आरोना आं सप्तासेयानो लोमजाफ्रामदों ओमफ्राय गाबोन थांसिगोन नालाय ओमफ्राय ओरैनो मोनसे फिसा भिडिअ बानायनानै थांसै होननानै सानबाय ओमफ्राय आं गाबोन थांनोखाय बिराद गरम ना ओमफ्राय आं सानबाय मा नै जाहानाव कारजि दङ नालाय जोंनावथ' ओजोंहाय ओमफ्राय कारजि गैयाना नारें कारजि बेखायनो आङो नारें कारजिखौ थाइनैसो लाना थांफानोसै आरोना ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामनो सानबाय नायलांबाय थादों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो ओमफ्राय नै आइलाहानि कारजिया ओरैबायदि थायो माने ओमफ्राय बोरमायानो जायो आरोना इसानिया कारजिखौहाय थाइथामसोबानो जागोन आंनो राबाय बांद्राय रायाखै गोरलै गोरलैसोना ओंखायनो थाइथामसोल' लानोसै आं लोगोफोर बेखिनियानो थोगोन आंनो बांद्राय नाङा आंनाव केमेरायानो माबा ब्लार जाना होबाय थायो लोगोफोर ओरैबायदि गरम नै बैग्रि दाना जानोसै जोङो मायो नै सोर नाय खोन्थानो रा नै देना जानोसै जों देनानै देबासि माइस्टारियो गथ' बखालि जाथ'नबाय दसे दे आंबो थांगासिनो जानो हलेबा फानांगौ नोङो थाइसे फंबायना दैखौबो आरो खनसेनो होबायना आङो बैग्रियाबो खनासेयाव लाबायमोन थाइजौआबो खनासेयाव लाबायमोन मानो लाफादि मोननैखौ खेबसेयावनो देनानै जाना नायबायमोन आरो माबायदि बैग्रि उन्दुलांबाय थार बुखावसोनांगौ दे इमान गोथाव देनो रोंगौ आं You serious? आलु नांबावगौ मोनसे आंनिया मा जा जाया नाला नों माबायदि नों फिसा मोदोम हाया Slim. थाइजौ जालायनि थाइजौ बैग्रि जालाय थाइजौ जालाय आंनि उदैया हामा जाबानो जाबाय सर ओरैबायदि आलु गोसा मिहिदाय खालामदों बाजैया
halang oरैबायदि आलु गोसा थाबावबाय ओमफ्राय नै लोगोफोर आङो दायो थाइजौ जाखांनानै गाबोनथ' न'आव थांसिगोन नालाय पेकिं खालामसै आरोना सोनोसै आं मा लागोन ओमफ्राय आइया आंनो नै गामसा गांनै ओमफ्रायो दख'ना गांसे होबाय ओमफ्राय आरो बिहु फालिबो नै बिहु फालिया 20 खान गांसे दख'ना खिथानो र' फारिया बेबायदि आरोना नै बिमानि दानाय गामसा फालि दख'ना लाना थांलायनोसै आंसो होफैनो रोङा ओमफ्राय र' ओमफ्राय नै बेबो माथानि दख'ना आरोना आइया होदो आंनो गानलांनो गाबोनो जि मोजां ख्राम ख्रामखा आरोना नै बायबा बेफोरनोबा कत दाम लायोना मोनलायबाय आरो बिमानसेयाव बेबायदिब्ला आङो दायो पेकिं खालामसै आरोना गाबोन लांनो बेफोरखौ सोनानै लानोसै रेडि खालामखाना लानोसै गाबोन फुङावनो थांगोन नालाय दायो आं खनखांबाय लोगोफोर ओमफ्रायो फैदो ओमफ्रायो गरमथारना ओमफ्रायो दायो मिथाइ जानो थांनि र' जों दखानाव मा जागोन मा मागोन गरमथार फै दखाना खाथिथार नै बेनो दखाना फैदो दिनै सुफुंनाय मोनासिनायखाय गुबुंले नुजाबाय फै लामायाव फै दे गैथारला जाथारला आव लांजोबो मेथाइ जानोसै जाफै मोनसे ओमफ्राय निबोलानि जुबबां जुबमा अरे स्किलाबलायबाय जुबबोनो मोनसे लाना थांलायनोसै नै लाबबाय आयु जानोसै दानिया गरमनि बाबा मा लोंसोखो सना जोबो नायथि लोंनो हायोना फुं So बिदिब्ला दिनैनि भिडिअ आंना बेखिनियानोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो हायोब्ला आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन